हेलौ लोगोफोर, आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जादों इण्डियाननि 10 रां सिक्किनि सोमोन्दै। बे भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा, 2 मिनिट बा 3 मिनिट। बे सिक्किया जाहैबाय भारतीय रिजार्भ बेंक प्लेटिनाम जुबिलि। मायथाइ 1935निफ्राय 2010 मायथाइसिम RBI जों बानायजानाय नयदा मिन्ट मार्क। लोगोफोर, फारसेथिंजाय लिरनाय दं भारत 10 रुपिस, डक्टर BR Ambedkar, 2015, Hyderabad mint mark, Bharat India 10 rupees. बेयो हमि भाबा बार्थ सेन्टेनारि, 2008निफ्राय 2009, नयदा मिन्ट मार्क 10 रुपिस। बे सिक्काया श्री माता बैष्ण देबि, 2012 मायथाइ, कलकाता मिन्ट मार्क। फारसेथिं लिरनाय दं भारत 10 रुपिस। बे सिक्किया सार्कुलेसन कइन। लोगोफोर, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोनहा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम लोगोफोर, जाहाथे आंनि बे भिडिअआ नोंथांमोननि नटिफिकेसनाव बयनिबो सिगां मोनग्रोनो हायो। बे सिक्किनि बेसेनखौ आं नोंथांमोननो उनावहाय भिडिअ बानायना खिन्थाहरगोन। नोंथांमोनहा आंनि बे चेनेलखौ सापर्ट खालाम। पुर्न गियान सापर्ट चेनेलाव नोंथांमोनहा हाबनानै नायहैनो हागोन। लोगोफोर, नोंथांमोनहा बिदिनो कइन्सनि गोदान गोदान आपडेट नुनो मोनबाय थागोन। लोगोफोर, नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बिदिबा आं दिनै आंनि बे भिडिअखौ दोनथ'नोसै लोगोफोर, गोजोन्थों।